2025नि जे BTC election, बियो एबारावहाय एसे आलादा रोखोमनि जानो थांगासिनो दङ। नैबे बाथ्राखौ नोंथांमोना हयथ' गोबां पलिटिसियानफोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय बा सावरायथिलायनाय बाथ्राखौ खोनानो मोनो, नुनो मोनो। नाथाय माबायदि आलादा नैबे 2025नि BTC इलेक्सना, बेखौ एसे थाल खालामोब्ला जों आन्दाज मोनो। बेवहाय जेबो आलादा रोखोमनि पलिटिक्स जानाय नङा। बे जोंनि बर'जों बर' नांनायानो मोनसे आलादा जाहैगोन, जेरावहाय जोङो जोंनि बर'नि रिजनेल पार्टि UPPL आरो BPFनि गेजेरावनो फुरा फाटाफाटि नेरलायनाय नैबेबायदि थासारिया जाहैगोन। जेबो गोदान माबा मोनसे बिथिं हाबनाय नङा। बाथ्राया बेनोखि दिनैनि समावहाय माने बुङाब्लाबो जाया, नाथाय बुङोब्ला दायनिगिरि बा दाय गोनां जायो सोरखौबा थख' थांखिनानै बुङोब्ला। बेनिखायनो आं गेजेरनि जानानै बाथ्राखौ बुंगोन। जोंनि पलिटिसियान लिडारफोरा माबायदि दोलोखौ दैदेनगासिनो, बेनो जाहैबाय खालि पावार नांगौ ना, पावारानो मेन जाहैबाय। नंगौ, पलिटिकेल हिसाबै पावारखौ लुबैयो बयबो, पावार गैयाब्लानो जेबो जाया, बेयो 100% सैथो। नाथाय पावारखौ लुबैनानैनो जोंनि गेजेरावहाय जे जाथिनि गेजेराव मा मावनांगौ मा मावनाङा बेफोरखौ सिन्था खालामनो नागिरा खायफा खायफा जोंनि दैदेनगिरिफोरा। खालि पावार नांगौ, बास पावाराव फैबाय, बेबायदिनो मावबाय आरो गोसोबायदि नैबेबायदिबो जाहैनो नागिरो। दा समाव जोङो नुनो मोनगासिनो दङ जोंनि बर'नि गेजेरावहायल' जों बर'जों बर'बा ओरैबायदिना अरखि जोंलायनाय बाथ्रा ओंखारलायगोन, फुरा हिट जागोन। नाथाय दिनै खौसेथिनि बाथ्रा मख'दोंमोन थांनाय गोबां सान सिगाङावनो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां सारा जे फोरमायथिनाय, बेनि उनावहाय सावरायदोंमोन होननानैबो गोबांथार जोंनि रिजनेल पार्टि मोननैनिफ्रायबो दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय ओंखारदोंमोन जे खननै खनथाम खनब्रैसिमहालागै आवगायबाय, रायलायनायाहाय सोलिगासिनो दङ, खोब मोजाङै नैबेबायदि बाथ्रा ओंखारबाय थादोंमोन। नाथाय जेब्ला MP इलेक्सना जानानै होयो, बे जानायनि गेजेरावहाय ओरैबायदि अर जाबाय गावजों गावनि गेजेरावहाय, बहा खौसेनि बाथ्रा रायज्लायनो रावबो दैदेनगिरिफोरनिफ्राय बेबायदि खुगानिफ्राय ओंखाराखै जे फुरा एटाक खालामलायनाय गावजों गावसो नैबे बाथ्रायासो ओंखारबाय थानायखौ जोङो दासिम नैबे समसिमावहाय दिनैसिम समसिमाव जोङो नुनो मोनगासिनो दङ। नाथाय बे खेबसेनि थाखाय बर' रायजो राजाफोरा गोबांथार माने गोबां UPPL BPF पार्टियावनो थायाथों मानो, जेखि पार्टियावनो थायाथों माने खौसेथि जानायखौ गोबाङानो लुबैदोंमोन आरोखि नैबे BTC इलेक्सनावहाय। दाबो गोबां सम दङ सावरायनायनि थाखाय, जयै मिला मिसा जानांगौनि थाखाय गोबां सम दङ। नाथाय दा नैबे जे बे परिबेसखौ नायोब्ला जोङो टटेलि खौसेथि जागोन बायदिखौ नुहुरा आरोखि। दा जोङो गावजों गावब्लाल' ओरैबायदिना दा UPPL BPF नागारलाया, फुरा प्रेस मिट होलायनाय, बाइट होलायनाय अखा नायब्लानो जोङो नुगोन। नाथाय जोङो नुगोन ना जेन'बा BJPखौ जोङो मालाबा गाज्रि रोखोमै जोंनि बर'नि जे रिजनेल पार्टिफोरा एसे बुंनाय गाज्रि खामानि मावदोंब्ला बुंहरनाय बा माबा मोनसे बाथ्राजों डिभाइड खालामनाय बेबायदि बाथ्रा जों नुदोंना नुवाखै। मानो होनोब्ला दिनैनि समावहाय बे सेन्ट्रेल बा स्टेट बेवहायनो गभर्नमेन्ट दंखायो हिसाबै बिथांमोना बेबायदि आरो जोंनि मोनसे काउन्सिल बायदियावहाय गोहोम खोख्लैनाय आरो माथो बोलो दंना। दा बिथांमोनानो जोंनि गेजेरावहाय फ्राय हाबसनफैनानै सालायनाय बायदि जागासिनो दङ। दा बेनि गेजेरावहाय जोंनि रिजनेल पार्टिफोराबो माने थाफानानै सरखार खुंनो हागोन नामा, बिथांमोनखौ आवलायोब्ला जों सेस जाहैगोन 2025आव, नैबेबायदि बाथ्रायासो साननाय दङ जानांगौ। आंनि मोन्दांथिनिफ्राय आं बेखौ सानोदि मानगोनां रायजो राजाफोर, भुल जादोंब्ला गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आरामसे बुंहरनो हागोन। आंबो आंनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै लागोन। नैबे आंनि बाथ्रा बुंनायावहाय जिहेतु आं गोरोन्थिखौ बुंदोंब्ला आरो नोंथांमोनाबो मोन्दांथिखौ फोरमायहरनो हागोन नैबे बाथ्राया माब्रै जाथावगौ बा ओरैबायदि जाथावगौमोन, नैबेबायदि बुंहरनो हागोन आरोखि आंनि बुंनायनि सायावहाय। दा मोनसे बाथ्रायाबो सैथो, माने जों बर'फोरा जेब्लानाखि गासैबो बिथिङै जोबस्रांजोब्बाय अब्लासो जों बर'फ्रा खौसेथि जानायनि थाखाय आवगायबोयो। नाथाय जोबस्रांजोबखांनायनि उनाव खौसेथि जानानै जोंनो जौगाफिननो थाखाय दावगाफिननो थाखाय बेसेबां सम नांगौ जायो, नैबे बाथ्राया जोंनि गेजेराव जोंनि साफ्रोमनिबो गोसो मोदोमाव हाबनांगोन। दिनै जुदि जोङो खैफोदखौ नुहुरदोंब्ला जोंनि बर' हारियावहाय खैफोदा फैगासिनो दं बेबायदि सानबाय थानाय जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय पलिटिसियानफोरनिफ्राय ओंखारदोंब्ला अब्ला नैबेनो जोंनि थाखाय थिग सम, नैबेनो जोंनि थाखाय बेस्ट सम, बेखौ जोङो साननानै दिनैनि समाव खौसेथि जानायखौ जोङो आवगायनांगौमोन। नाथाय जोंनि गेजेराव नुवाखै दे माब्लाबाबो खौसेथिखौ जागोनखौ। मानो होनबा जोङो बिथांमोननि राव फावनिफ्रायनो मोनदां हायो, हमदां हायो बिथांमोना मा गोसो लानानै बाइट होलायो, प्रेस मिट खुंलायो, बेखौ जों नायोब्लानो नुनो मोनखायो। निस्सय जोंनि गेजेराव खौसेथिया फैनाय नङा। नाथाय अब्लाबो जों आसा खालामो नैबे 2025नि BTC इलेक्सनाव जिहेतु खौसेथिनि बाथ्रा सावरायफिनगोन आरो लोगोसे जोंनि बर' मानसियानो BTCखौ सालायनांगोन, बेखौ जों लुबैबाय थायो आरोखि। दा बेसेखिनि रायजोफोर, नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।